थेंक इउ दे गोजोननाय थाबाय स' नै ब्र'आ नै रुमखौ साफा खालामनो जों माने दिनै ओंखारलांसिगोन सुमित ब्र'लानि रुमनिफ्राय थ' हे गाइस गुड मर्निं गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय थ' नोंथांमोना दिनै बोथोरखौ नायनो हागोन माने फुंनिफ्रायनो सान्दुं दुंदों जोंनि थाखाय जोबोद मोजां जों मैया राइडखौनो लानो हायासै अखा हानायनि थाखाय नै नोंथांमोना नायनो हागोन बेवहायबो एसे सान्दुं दा दिनै जोंना लास्ट डे मेघालयआव दिनै मोनसे जायगा नोंथांमोननो देखायगोन आङो दिनै बे रुमनिफ्राय जोङो बारा गोजानबो जाया जोङो दिनै डाइरेक्ट रिटार्न आसामाव जाफिननांगोन स' न'आव थांसिगोन जों दिनै गाइस मट' ब्लगाव लोगो मोनगोन होमबा नोंथांमोनाबो आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय था हेल' माइक चेक जोङो जिखिनि जायगा कभार खालामनो होनना सानदोंमोन बेखिनिखौ खालामनो हायासै थेवबो गाइस नोंथांमोननो नेक्स्ट जुदि मेघालयआव फैयोबा जोङो कभार खालामनो नाजागोन आरो फिन फैबावखागोन जोङो ना ब्र' जों बिराद मिस खालामनो ना मैया माबाखौ सेरापुन्जिखौ मिस खालामनाय जाबाय औ नै ब्र'आ नाङा आं नोंखौ दायो बिदाय होगोन नों दा जोंजों ससे थांफागोन ना जेबो नङा लोगो मोनफिनगोन एसएमएट ब्लग थ' गाइस चेक खालामबानो जाबाय नोंथांमोना दा जों नै नेपा होननाय जायगानिफ्राय ओंखारलांगासिनो गाइस धन्यबाद माने खुब्ले थेंक इउ खुब्ले होनो आरोना थेंक इउखौ खासियाव ओमफ्राय नोंथांमोना नुगोन नै इयाव उमियाम लेकनि बेक साइड आरो नायो ओमफ्राय उमियाम लेकआ दा बादियाव नै माबादि जाना दं आं खोन्थिनि इण्डियानि नेप बादि जाना दं आरोना गाइस उत्तर भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना माने थांनोनो बायोलै मेघालया फैबाथाय दा मा होनो थाबाय थानोबो हाया थाबाय थानोबा फैसाबो नांगोन आरो जोंना इथिं कलेजाबो क्लास जाबाय दोङो नै नोंथांमोना नुगोन नै इण्डियानि नेप बादि जाना दोङो अ माइ गड मेन रडा नै खाथियावनो इथिं डाइरेक्ट नेपा आरोना जों इथिंनिफ्राय ओंखारबोबाय मेघालय फैनानै कर्नारिं लानायनि मजायानो बेलेग बाइकनि awesome guys नैबेनो जाहैबाय बरापानिनि ब्रिज माइ गड जों दाख्लैफोर मैयाफोर अखा हायामोनबाना जोङो बिदिनो मजा राइड लालांबाय हागौमोन बाट अखानि थाखाय जोङो बेबादि इन्जयखौ मोनदिया मैया नोंथांमोना साननो हानाय गोबाङानो बाइकदो मानो थाङासै होनना स' नै दाबो बोथोरा माबादि जाना दोङो टाइम थानायबा जोङो थाबावनो हागौमोन बाट जोंनाबो टाइमा सर्ट आरो उन समाव जोङो फैफिनखागोन नालाय खाथिखा माथोखाय आरो जों जि जायगा कभार खालामनो हायाखै जोङो कभार खालामगोन लामानि आथिङा नांलायदों ना गाइस कन्टिनिउ बेरायबाय थानायनि थाखायनो जोङो फुङावबो सिखारनो हायाखै मोनफैनायानो जोंना सानफ्रोमबो मोनानासो मोनफैखादों जोङो सानसेबो जोङो राइडआव थाङालासिनो थायाखै मायबा मोनसे नङा मायबा मोनसे जायगायाव थांनानै जोङो ब्लग बानायखादो ओंखायनो आरो नोंथांमोननो कमेन्टखौबो रिप्लाइ खालामनो जोंना प्रब्लेम जादों इथिं आरो नेटनि प्रब्लेम स' नोंथांमोननि कमेन्टखौ आङोथ' हाजासिम फरायदोंआनो आरो जुदि आङो समफोर मिलायोबाथाय नोंथांमोननो रिप्लाइ होनो नाजागोन स' नेक्स्ट ट्रिप आरो लाबावगोन मालाबाबो गारा नोंथांमोननो मोजाङैनो भिडिअ खालामनायखौ स' नै जों दा बे जायगाथिं थांदों नेहरू पार्क उमियाम वाटार वेलकाम टु नेहरू पार्क बेयाव दङ नै नेहरू पार्क नै दा जोङो जि जायगायाव फैगोन होनदोंमोन गाइस जोङो नै एन्ट्रि लाबाय अर्किड लेक रिजर्ट माबादि मोनथिया आंबो
नायलांबाय था भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना दिनै नुगोन आरो गाइस नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम बेनि उनाव शेयार खालामना हो कमेन्ट खालामना हो मोजाङैनो आरो जायफोरा आंनि फेमिलि नोंथांमोना बिदिनो आंखौ मटिभेसन होबाय था आंबो भिडिअ लाबोबाय थानो नाजाबाय थागोन टोटेल बेसेबां टोटेल 300 50 6 आदमि नैबेथिं उमियाम लेक दोङो जों उमियाम लेकनि खाथियावनो सलायलांगासिनो दा बाइकखौ दंफांफोरा नै ओरैबादि मोजां ना दा जोङो नै गाइस बाइकखौ पार्किं खालामना लाबाय पार्किं खालामनानै जों जि जायगाखौ नायनो फैदोंमोन बेखौ नायहैनोसै अर्किड लेक एबा उमियाम लेकनि सेराव मोनफैबाय माने जोङो इयाव बोटिं खालामनो सानदोंमोन खिन्थु 10 जन थिखाङो आरोना बर्डआ गिदिरसो दोङो 10 जनाव 1180 जों जुदि मानसि नेबाथाय जोंखौ मेनेज खालामना होगोन होन्दोंमोन आरो जों 6 जनल' दोङो बेनि उनाव जोंनो 4 नांबावगौमोन जों खिन्थु थाबनो थांनांगोन ना ओंखायनो गाखोबा नेनायाव लागै जोंना टाइमा ओरैनो वेस्ट जागोन ओमफ्राय दा नै अखाबो हाबाय थादो फ्रिनो मार स्पिड खारखायो बर्डआ नै मार स्पिड लाना खारखादो जेराव लागै नुहुरदो इयाव लागै लाना थाङो 5 मिनिट बेरायहोयो आरोना नावदों खारनांसिगोन अखाखौ नायलाय मार गोसा अखा नालायबाय नै दसेनो टाइमा चेन्ज जाबाय हायो मा देखायबावनो आरो नै बेनो दै गोजा लेक आरो दाथ' दैया एसे खम नै अखा हाबाय हायोबा दैया बारायसिगोनानो माबादि नुदों नोंथांमोना भिउखौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो फैना नायफै जुदि नोंथांमोना सोरबाफोर नुफेराखैबा दिनैसिमबो उनफोराव लागै सम मोनोबा ना ब्र' नोंथ' खदाय नुयो नायनो बागोन ना बायाखैखौल' बुं नायनो बायाखैब्रा लोगोफोरजों फैबाथाय मोजां जायो बेनिफ्राय हारसिं फैबाथाय बायो बिदिनो आरो इमान गोसा अखा सेस दसे हाबसोनांसिगोन जोंनियाव A few moments later. अके दा नै अखाबो हाबाय थादों गाइस ओंखायनो जोङो थाब थांसै ब्र' बाय बाय साननैसोनि उनाव आरो लोगो मोनफिनगोन आरो बाक्सा थांबा खबर हो दे बाय थ' गाइस जोङो दा नै नंफु मोनफैबाय नंफुआव जोङो ब्रेकफास्ट खालामनो नागिरदो मार गरम जों एसे फैनानै गरम मोनबाय बेखिनियाव आरो सान्दुं दुंदो अखा हायाखै माबा आगोलाव अखा हाबाय थादो आलु भर्ता मोनसे अर्डार होदो नै दा लोसि लोंदो नंफुखिनियाव दानिखिनि अखा गैयैखाय आङो गप्र'खौ दिहुनफिननानै भिडिअ खालामफिनबाय गाइस नै दा जोङो नंफु मोनफैबाय नंफु बुम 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 ओके गाइस जोङो दा नै बरमा मोनफैनानै जोङो ओंखाम जायाखैमोन ना ओंखाम जाना लादो दा दिनै लास्ट मिट ब्र' नोंबोथ' दा थांसिगोन ना सिगाङाव रायलायनायफोरखौ बुजि मोना बियो जोंनिखौ ओमफ्राय जोङो दा नै लास्ट मिटखाय एसे फ्रेश ओंखाम जाना लानायदो ओंखामखौनो मोजाङै मोनजायाखैमोन दिनै बोरमा आरो अमा बेदरजों जानोसै नै बोरमा जायो नै बोरमा नों अमा जायो नै जानाय बायदि मिथिगोन बोरमा नै गाइस बेनो नैबे अमा इयो बोरमा माने जोङो मोजाङै ओंखाम मोनजायाखैमोन दे मेघालयाव थांबा आरो संनायफोरा बेलेग जायोना ध्रुब खस्सा बेलेग जायो कम्फर्ट मोना जों माने बेलेगाव थांबाथाय प्लेटआवसो ओंखाम होलाबायो माबा मोनसे राइड लाबा देहाया मोजां थाया जुदि बाहेराव ओंखाम जानांगौबा माने खस्सा बाथ्रा बुंदो बेलेगाव माने
कम्फर्ट मोना दे माने गावनि जानायखौ बारा थिग मोना आरोना गावबा गाव ट्रेडिसनाव सङो आरोना बेलेग स्टेटआवनो थांबाथाय हाजार दामनियानो जा हाजार 5 स्टारनियानो जा हाजार 3 स्टारनियानो जा दे होमबा गाइस ओंखामखौ जाना लानोसै माबादि जाखो मिथिला भिडिअआ माने अखाबो हादो लामा ससेयाव बिदिनो अखा मोनबोबाय आरो जोङो खस्थ'दो ब्लग लाबोदो आरो जोंनि राइडआबो माबादि जाखो मोनथिला जोङो माने दाबादि सिटुवेसनाव मेघालयआव बारा मोजां नङा आरोना ना डाइरेक्ट बुंखाबाय दाबादि सिटुवेसनाव मेघालयआव थांनानै बारा भिउसफोरखौ नुनो मोननाय नङा अक्ट'बर मान्थफोराव मोजां नङाबा इनि आगोलाव मोजांबो जानो हानाय दा जों जि मान्थआव थांदो बेयाव बारा साफिसियेन्ट नङा आरो दे होमबा गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायगोन जै बर' हारिनि आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम गावफ्रुजोबना हो